बे सायनासालियाव एना एनि दाङाबाजिनि बे मुगायाव गावखौ थावरि होनो नाजाबायनायाव आं मेंबाय। गसाइगाव बिएड फरायसालिमायाव हायनामुलिनि 6थि जोनोम सान फालिथायजों लोगोसे 28थि दानारि थुनलाइयारि हाबाफारि आरो बिए 6थि फरायसमनि फरायसाफोरखौ बिदाय होनाय हाबाफारि खुंदों। गसाइगाव बिएड फरायसालिमानि हायनामुलि बर' थुनलाइयारि गौथुमनि बानजायनायाव दिनै गसाइगाव बिएड फरायसालिमानि जथुम नब्लाङाव हायनामुलि बर' थुनलाइयारि गौथुमनि 6थि जोनोम सान फालिथायजों लोगोसे 28थि दानारि थुनलाइयारि हाबाफारि आरो बिए 6थि फरायसमनि फरायसाफोरखौ बिदाय होनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि नीलिमा बसुमतारी, गसाइगाव बिएड फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बर' बिथांमोनखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। बिथांमोनजों लोगोसे बे हाबाफारियाव गसाइगाव बिएड फरायसालिमानि गासैबो बिबुंगोरा आरो फरायसाफोरनि बाहागो लानायजों मेहेरगोनाङै थुंगेलाङो। दिनै गसाइगाव बिएड कलेजआ हायनामुलिनि 6थि गायसन सान खुंदों आरो लोगोसे जोंनि कलेजनि बिए 6 सेमिस्टारनि फरायसाफोरखौ जोङो बोर सारस्रिनो थाखाय बिथांमोननि मोनसे फेयारवेल प्रग्राम जोङो लादों। नैबे समाव आङो बुंगोन जोंनि गसाइगाव बिएड कलेजआ बर' राव हारिमु थुनलाइखौ सिबिनो थाखाय फेहेरनो थाखाय हायनामुलि होननाय मोनसे जोङो गौथुम गायसनदोंमोन। दा बेनि गेजेरजों जों जेरै हागौ एरै जोङो खामानि मावलांदों आरो बेनि गेजेरजों जोङो फरायसाफोरखौबो जोङो थुलुंगा होदों जाहाथे बयबो फरायसाफ्रा थुनलाइ सोरजिनायाव आखाइ होयो। नैबे समाव आङो बुंगोन दिनैनि बे मोनसे मेहेरगोनां हाबाफारियाव जोंनि कलेजनि बिए 6 सेमिस्टारनि फरायसाफ्रा जाहाथे मोजाङै मोजां उथ्रिसारलाङो आरो बिथांमोनहा 3थि बेच, सिगांनि 2थि बेचआ मोजाङै मोजां पास जालांदों। नैबे 3थि बेच बिए 6 सेमिस्टारनि फरायसाफ्रा जाहाथे सोलोंथाइनि ओंथिखौ गुवार नोजोराव बिजिरनानै गावनि जिउआव बाहायो बेखौनो जोङो खावलायदों। सोलोंथाइनि ओंथिया साख्रि मावलायनो नङा, सोलोंथाइनि थांखिया रां खामायनाय बेल' नङा, सोलोंथाइनि ओंथिया गुवार बिथिङाव जोङो नायोबा जों नुगोन जेब्ला जोङो ओंखाम उखैयो अब्ला जों बेखौ सहायनानै जों थानांगोन, बेबो सोलोंथाइ। जेब्ला जोङो दै गाङो बेखौ जों सहायनांगोन, बेबो जोंनि मोनसे सोलोंथाइ। गेदेरफोरखौ मान होनाय, उन्दैफोरखौ अननाय, बेबो मोनसे सोलोंथाइ। बांग्रिं सारअन्थाइ, बारहुंखा, दैबाना जायखिजाया थासारियाव गसंनानै गावखौ रैखाथि होनाय बेबो मोनसे सोलोंथाइ। दा बेनि गेजेरजोंनो आङो बुंगोन जोंनि साफ्रोमबो फरायसाफ्रा बिएखौ पास खालामनानै खायफा बिएड फरायथों, खायफा एमए फरायथों आरो जाय जेरै हागौ एरै गाव गावबागाव फोथाराव आवगायलांनानै जायखिजाया मोजां खामानि मावनांगौ, खायफा साख्रि मावनांगौ, खायफा बिजनेस मावनांगौ, खायफा आबाद मावनांगौ, जाय जेखौ मोजां मोनो। दिनै जोङो बुंनांगोन मानसिफ्रा रावबो अलसियायै थायाखै, जाय अलसिया जादों बिसोरो रसा नांदों। खायफा अखाफोराव थांदों, खायफा बिब्दिनो माउन्ट एभारेस्ट गाखोदों, खायफा गोबां जाय जायगायाव मानसि माहारिया थांफेराखै बैबायदि जायगायाव थांनानै मानसिफ्रा रिसार्च खालामहैदों। जाय जेरै हागौ एरै गावनि आखायाव जि स्किल्स दङ, जि पावार दङ बेखौ लानानै मोनसे इउनिक हाबा मावदों, समाजाव मोनसे कन्ट्रिबिउसन होलांदों। दा थिग बेबादिनो जोंनि फरायसाफ्रा रावबो अलसिया जानो मोना, बयबो मोनसे मोजां खामानि मावनानै ससाइटिनि समाजनि इउसफुल मेम्बार जानांगौ। आरो जोङो जुदि सोलोंथाइ लानानै अलसियायै थायोबा जोङो समाजनि बयबो इउसलेस सुबुं जोङो जागोन, जाहाथे बिब्दि जाया। आरो जोंनि बिमा बिफा, जोंनि समाजा बेखौनो लुबैदों जोंनि फरायसाफ्रा बयबो गावनि आथिङाव गसंनानै जाहाथे थानो हायो, बयबो जाहाथे समाजाव मोनसे बिहोमा होनो हायो, बेनो जोंनि बिमा बिफानि सिमां आरो जोंनि रायजो राजाफोरनि सिमां। आरो बिथांमोननि सिमांखौ जोङो जाफुंसार जाहोनो थाखाय जोंनि आखायाव जि गोहो दङ बेखौ लानानै जोङो आवगायलांनांगौ। दिनैनि बे गोथार हाबाफारियाव जोङो बर' थुनलाइ आफादनि मानगोनां भाइस प्रेसिडेन्ट नीलिमा बसुमतारी आब', बे आब'खौ जों गाहाय आलासि महरै जोङो मोननो हादों। बिथाङा फरायसाफोरखौ थुलुंगा होनायजों लोगोसे गोबां बिथिंखौ लानानै मोजां बिबुंथि होलांदों। आरो लोगोसे गसाइगाव
आबोबनि गाहाय नेहाथारि रिता नार्जारि बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो गेवलां नार्जारिनि मासि सामलायनायाव दिनैनि बे हाबाफारिया मोजाङै मोजां जालांदों आरो बयनिसिमबो आङो साबायखर बावदों आरो जर'खायै BA 6 सेमिस्टार फरायसाफोरनो आङो बोर सारस्रिहरदों। जोबोद गोजोनथाव खौरां सेन्ट एन्स सिनियर सेकेन्डारि स्कुल बालागाव क'क्राझारनि हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइया जोबोद मोजां। आर्ट्स स्ट्रीमाव गासै 118 फरायसाफोरा आनजाद लिरदोंमोन। गासै 99.15% उथ्रिसार जानो हादों आरो कमार्स स्ट्रीमाव गासै 29 फरायसाफोरा आनजाद लिरदोंमोन आरो 100% फरायसायाबो उथ्रिसार जानो हादों। गासै 6 फरायसाफोरा डिस्टिंशन आरो 23 फरायसाफोरा स्टार्ट अनजिमा लाना उथ्रिसार जायो। आर्ट्स स्ट्रीमाव गासै मोन 116 आरो कमार्स स्ट्रीमाव गासै मोन 39 आयदायाव फरायसाफोरा लेटार्स मोननो हादों। इंलिसाव 4, ML बड'आव 8, अल्टारनेटिभ इंलिसाव 19, पलिटिकल साइन्सआव 26, हिस्टरियाव 22, एडुकेशनाव 10, इकोनमिक्सआव 12, एडभान्स बड'आव 7, ससियलजियाव 10, एकाउन्टेन्सियाव 3, बिजनेस स्टाडिजआव 10 आरो फाइनान्सआव 12 फरायसाफोरा लेटार लानानै उथ्रिसार जानो हादों। आर्ट्स स्ट्रीमाव गासै 83 फरायसाफोरा 1थि थाखो, 34 फरायसाफोरा 2थि थाखो आरो 3 फरायसाफोरा 3थि थाखोआव उथ्रिसार जानो हायो। लोगोसे कमार्स स्ट्रीमाव 25 फरायसाफोरा 1थि थाखो, 4 फरायसाफोरा 2थि थाखोआव उथ्रिसार जानो हायो। आर्ट्स स्ट्रीमाव गायत्री पक्रेला 91.2% लानानै आरो कमार्स स्ट्रीमाव क्रिस्मिता ब्रह्मआ 87.4% लानानै बयनिख्रुइ बांसिन नम्बर लानानै उथ्रिसार जायो। आर्ट्स स्ट्रीमाव गासै 11 फरायसाफोरा 80% बारा आरो कमार्स स्ट्रीमाव गासै 4 फरायसाफोरा 80% बारा जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। जेनिला मोसाहारिया कमार्स स्ट्रीमाव इकोनमिक्स आयदायाव 99 नम्बर लानानै आसामनि मादावनो गोजौसिन मासि आवग्रिनो हादों। बेबायदिनो मोजां फिथाइ मोननो हानायनि सेन्ट एन्स सिनियर सेकेन्डारि स्कुलनि सामलायगिरि गोदायुं आरो फोरोंगिरिफोरनि नाजानाय आरो थुलुंगानायखौ मख'नो गोनां। सेन्ट एन्स सिनियर सेकेन्डारि स्कुल बालागाव क'क्राझाराव HSनि थाखाय आर्ट्स आरो कमार्स स्ट्रीमाव मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बेजों लोगोसे डिग्री थाखोआव BA आरो BComआव मुं थिसननाया सोलिगासिनो दं।